bubagrani banner gurui amti hai ang kuno program khlaiyago phiaba जों दफानो मोथांना हिनि थांथानि राजनीतिओ खलायलाय हेगा पलिटिक्स खलायलाय जानजानि बदल उंगि मानो आं मुचुं सुक्का मुचुं मानिनो जे दिप्राबाय आईपीएफटी थानसा खलायै दिप्रा हास्तेओ सामं खलायगाय तामक दिप्राले तामक ग्रेटर दिप्राले जों माननानै खलायिं खमुता हकते बहुसम पियाव 19 तारिखनि जे गथालायमानि राजबारियाव महाराजाबाय आईपीएफटी नि लिडार्स आफ्रो दिप्रा गोनां गैनो जतनो खा कचम बायगा दै दंथलायगा बाजि सकलायगा फियाजों बायथागो दामनुखा आबनार बेबाग न सायमानो आबना आं दिनै अजागाते सानानै थांगला कारण जोंनो लाइ थांनाय इतिहास कुनु राजनीतिक बदल कायसा राजनीतिक बदल याकारिते कायसा राजनीतिओ हाबगाहकै उ जे खलायबुमानि राजनीति बदल आबो हामिया आबो आजागानि लिडार्सरो हामिया अमा हाइकेमेन जों माजरा बेलाय कक सालायमां जों दिनै जों जरातै 2021 बिसिओ सकबायगा आं कयनानि मुचुगो चिनि बुबाग्राबो जतनो कयो केवनि बिरुद्धे कक सेता साजिनि चिनि तिप्रासा बाय जिप्रासा जों जतनो थानसा जों केवनि बिरुद्धे कुनु कक गैखा जों जतनो कयनाय चिनि बुबाग्रानि नाहारमंगो बुबाग्रा बाय बाक्सा याप्रिसनानि बागै सारा त्रिपुरानि जत्त तिप्रासाराव बिशेष खालाय आनो फेसबुकआव व्हाट्सएपआव गोबां बरनो जाजागो हामजागो हिनि सैनाय रक दङ आं बरनो जतनो कयनाय दिनै आं बुबाग्रा बाय याप्रिसाबायखा नरक जतनो बुबाग्रा बाय याप्रिसाबाय दिनै आं दिनै पान्जानि बिसिंनि जतनो कयनानि मुजुगो दाखते बुंसम बुसिकांगो सिनि गोबां मा सामुं दंनाय अमहाय दफानि बागै सामुं खलायते सिनि दफानो बुफुरु भियोग माननाय अमनो जों नगो आसुतुतै बखरक थान्ना बाय जों मा बाबायनाय दाखते बुंसम साबो दफानो हामजगैमान जे बरक जे जाति जे मनुष्य सैक्रिफाइस खालायमानो अ बरक रत्न दफानि बागै सामुं खालायमानो दाखते बुंसम किन्तु जों ताबुक सुजरातै बुबाग्रा जेबाबे सैक्रिफाइस खालाय सामुं खालायगा ते कुनु नेतानो जों आसि सैक्रिफाइस खालायनानै नुगिया दाखते बुंसम एडीसी चौमानि नियाकलो सीएम होननाय सीएम सिनाय हिनिको रिजाक तमानि किन्तु ब दफानो थानसासे नांगो दफानि थानसा खलायबाय आंकाय सीएम गै कुनु लाभ करिनि चिनि बुबाग्रा दिनि सीएम पुस्ट ना खलायदे मान आमति हायबरो कायसा कैबिनेट पुस्ट या करै हायना एमडीसी गै तमानि मुने मुचुं अथस बुइ जतन मुचुं जागो बरो सीएम खलायनानि किन्तु ब दिनि उदाहरण नुगरिका अमो हाय मॉडर्न जुग अमो कायसा सैक्रिफाइस आबनि बागै जों सिमना डिविजन जत आईपीएफटी खलायनाय र वानसुका आं साका बुबाग्रा वाइसा लगिरि लाइसिनाय पाइथाक सिनि जबा अ जबा थैनो सिनि तिप्रासारक मथं जाक्सितो दिनै आं जतन कयमानि बागै दिनै सिनि लगे अराव फाइजाक आं आनि बासन लग्रिगला सिनि बुबाग्रा जत मेसेज दिनाय आं अमस्पिसि किसा कयनाय दिनै सिनि बबल खरगसि लिडार्स नि आन्दार बुसुक फेमिलि फाइका सिनि मेन लिडार्स दङ जों नरन किसा सिनि रिनाय नांगो आ लिस्ट आं कयनाय सिनि डिविजन सेक्रेटारि न तुपनानि बागै एके बरनो आं जे सिनि लिडार्स नि बुमुं सावनो बरनो कयनाय यां किसा लाइन फाइबा जानानि बागै बरम गोनां प्रभात देबवर्मा सिनि सिमना डिविजन नि भाइस प्रेसिडेन्ट बरम गोनां अमित देबवर्मा सिमना डिविजन नि सेक्रेटारि विकास देबवर्मा असिस्टेंट सेक्रेटारि वीरेंद्र देबवर्मा असिस्टेंट सेक्रेटारि एक्स चेयरमैन मलेंद्र देबवर्मा एमसीसी विजय देबवर्मा एमसीसी माने आईपीएफटीओ मेंबर ऑफ सेंट्रल कमिटी नो एमसीसी माने विजय देबवर्मा निखिल देबवर्मा ऑर्गेनाइजिंग सेक्रेटरी शशीन्द्र देबवर्मा डिविजन मेंबर नीलू देबवर्मा एमसीसी रणवीर देबवर्मा ऑर्गेनाइजिंग सेक्रेटरी अभिराम देबवर्मा दागिया रीजनल सेक्रेटरी शशीन्द्र देबवर्मा हासिंगावार प्रेसिडेंट श्यामल देबवर्मा हेजामारा रीजनल सेक्रेटरी मणिलाल देबवर्मा तमकरी रीजनल सेक्रेटरी प्रिय देबवर्मा यत विनय देबवर्मा यतनि प्रेसिडेंट तापस देबवर्मा आतिशानी सेक्रेटरी अभि देबवर्मा केशियर आतिशानी